जे प्रमोद बर'नि हिनजावाबो सोरबा बिल बानायग्राजों अरुणाचलाव खारलांदोंमोन होननानै आरो प्रमोद बर'आ लायनानै सिरियै दोनफैफिननाय जादों। आलमाया जाहा डिपुटि चिफनि गदाय होनना मैगं बेपारिमोन जाहैदों आलमाया। मैगं बेपारिया बोरै करोड़पति जाखो? मैगं बेपारिखौ नायनायाथ' नायबाय किन्तु सासेल' नायबाय, आलमाखौल' नायबाय। मैगं बेपाराथ' गोबां दङमोन। गिबियावनो दिनै बे मिडियानि गेजेरजों आं प्रेस मिट होनाय जादों। जोंहा दायो बिटिसिआव बिसायख'थि सफायबाय। बिसायख'थि सफायनायखाय साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो जाना दङ भटखौ बहा थुगोन होननानै। जाहा बिटिआर एकर्ड जानाया 5 बोसोर बारलांबाय, किन्तु बिटिआर एकर्ड जानानै जोंनि जितु बिटिआर एकर्ड खालामनाय एनडिएफबिफोरनि समयसाफोरा जोबना थाङासै आरो 5 बोसोराव बिटिआरखौ माबायदि सलायखो बिनि समयसाफोरखौ जों नुनो मोनबाय। बेनिखायनो आं दिनै क्लियार खालामना होनो नागिरदों। गिबियावनो आं मुंख्लंफोरनि बुंग्रोनो जितु एनडिएफबिनि मुंख्लंफोरा दिनै गोबां समयसा जाना दोङो। फैसाफोरखौ मोनाखै, जितु मुंख्लंनि फैसा होनो गोनांमोन मार्च यार्सनि, बे फैसाखौ मुंख्लं नखरफोरा मोनाखै। जों नुदोंमोन बिटिआर एकर्ड जानायनि उनाव अमित शाह फैबा चेक राननानै होदोंमोन माखासे मुंख्लंफोरनो। दिनै मुंख्लंफोरनो फैसाखौ आसाम गभर्नमेन्टआ माखासे पलिसिजों होनो नागिरदों। बेवहाय जोंनि एनडिएफबि मुंख्लंफोरा गोबां बिदिनो डेड बडि मोनि बेबायदि जानानै दोङो। सोरबा बांलादेशआव थैदों, सोरबा भुटानाव थैदों, सोरबा म्यानमाराव थैदों आरो सोरखौबा बहाबा लांनानै बिदिनो इनकाउन्टार खालामनानै डेड बडि मोनि बेबायदि खालामबाय एनडिएफबिफोरखौ। किन्तु दिनै थानायाव लिंहरदों, थानायाव लिंहरनानै डेथ सार्टिफिकेट बिदों, पस्टमर्टम रिपर्ट बिदों। नाथाय दिनै जोंनियाव बे मुंख्लं नखरफोरा बेबायदि कागजखौ डेथ सार्टिफिकेट बा पस्टमर्टम रिपर्टफोरखौ होनो हायाखै। अब्ला बिथांमोना बोरै मोननांगौ? बे मुंख्लंफोरनि जितु मोननांगौ फैसा बेखौ बोरै मोनगोन एनडिएफबिफोरा, बे जायफ्रा मुंख्लं जालांबाय नखरफोरा? दा बेबायदि समयसा जाना दोङो। दिनै बिटिआरखौ 5 बोसोर सलायनायाव गोबां एनडिएफबिनि लिडारफोरानो दङमोन। जोंहा डिपुटि चिफ दङमोन, इएम दङमोन। डिपुटि चिफआव गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएमआव दङ फेरेंगा, आरो ओरै दङ सावरायग्रा, सानजारां, फैलाव, आरो बिनिफ्रायनो दङ बड'सा। दिनै गोबां बिदि लिडार थासेयावबो दिनै एनडिएफबिफोरनि समयसाया जोबाखै। आरो दिनै जों माखासे जेलाव थानायफोरा दासिमबो उदां जानो हायाखै आरो जायफ्रा केस दङ बेफोरबो जोबाखै। माखासेखौ जों साननैसो आगोलाव नुदों जे बिथांमोनखौ उदां खालामबाय। बे राजखान्थि सफैनायखाय बिथांमोनखौ राजखान्थियाव मुलाम्फा खालामनो थाखाय बिथांमोनखौ हगारबाय। 2020 मायथाइयाव बिटिआर एकर्डआ जादोंमोन, बिथांमोना गनांगौमोन 21 मायथाइयाव आरो 22 मायथाइयाव बिसोरनिया केसा जोबनांगौमोन आसलते। किन्तु दिनै बिथांमोननि केसा जोबाखै आरो बिथांमोनखौ नै मैया दाखालिसो बख'नाय जादों। बे जाबाय राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना बे खामानिखौ मावदों। दिनै एनडिएफबि मुंख्लंफोरनि थाखाय खाम्फा गायसननांगौमोन, जेरै हाग्रामाया बिएलटिफोरनिखौ गायसनदों। एनडिएफबिफोराबो बेबायदि खाम्फा गायसननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनै खाम्फा गायसननो हायाखै। दिनै जों बिटिआरखौ आबसु आरो एनडिएफबिया सलायदों। दिनै जोंनि उदालगुरियाव आबसु अफिसा, डिस्ट्रिक्ट आबसु अफिसा बिल्डिं जादों। प्रमोद बर'आ मालाय गावनि आबसु अफिसखौ बानायदों। दिनै एनडिएफबिनि 6 जनसो लिडारफोरा दिनै मानो बनायाखै? थाखाय जोबोद दुखुनांथावना रायजोफोर। नैबे जितु ट्राकनि सावगारि एपिबि हान्जा गोदान ओंखारदों, नैबेयाव होनांगौ। कारन जोङो 20टा बोसोर बिपिएफ आरो इउपिपिएलनि सलायनायखौ नुबाय। बिपिएफआ 17टा बोसोर सलायबाय आरो बेनि उनाव इउपिपिएलआ 5 बोसोर सलायबाय। दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि आखल आखुखौ जों ससियेल मिडियायावनो नुबाय। हाग्रामामोननि आखल, जों हाग्रामामोनखौ लोगो हमनो थांबा बिथांमोना लोगो हमा, खारखोमायोसो। हाग्रामानि लांगोनायाव थांबा 1000 जननि मानसिफोरा जमा जानानै थायो, नाथाय बिथाङा रावखौबो लोगो हमा, खारखोमालाङोसो।
बेबायदि आखल आरो जोंनि उदालगुरियाव रिहना गेलेदों रिहना थांनाय बाराव BPF खौ फेजेनदोंमोन बेना 9टा MCLA फोर दङमोन उदालगुरियाव 10टा समस्तियाव 9टा समस्ति देरहानाय दङमोन नाथाय थांनाय बाराव 9टाबो बिथांनिया लाथिख' जादों आरो बे लाथिख' जानायनि दायनिगिरिया रिहननि थाखाय जोबोद दुखुनांथावना रायजोफोर नैबे जितु ट्राकनि सावगारि APB हान्जा गोदान ओंखारदों नैबेयाव होनांगौ कारन जोङो 20टा बोसोर BPF आरो UPPL नि सलायनायखौ नुबाय BPF आ 17टा बोसोर सलायबाय आरो बेनि उनाव UPPL आ 5 बोसोर सलायबाय दिनै बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि आखल आखुखौ जों ससियेल मिडियायावनो नुबाय हाग्रामामोननि आखल जों हाग्रामामोनखौ लोगो हमनो थांबा बिथांमोना लोगो हमा खारखोमायोसो हाग्रामानि लांगोनायाव थांबा हाजार जननि मानसिफोरा जमा जानानै थायो नाथाय बिथाङा रावखौबो लोगो हमा खारखोमालाङोसो बेबायदि आखल आरो जोंनि उदालगुरियाव रिहना गेलेदों रिहना थांनाय बाराव BPF खौ फेजेनदोंमोन बेना 9टा MCLA फोर दङमोन उदालगुरियाव 10टा समस्तियाव 9टा समस्ति देरहानाय दङमोन नाथाय थांनाय बाराव 9टाबो बिथांनिया लाथिख' जादों आरो बे लाथिख' जानायनि दायनिगिरिया रिहन मोजां खोथा बेबायदि बुङाखैमोन रेसपेक्ट होआखैमोन थांनाय बाराव बिथाङा भटखौ फानदोंमोन आरो नैबे बाराव 5 बोसोर बिथाङा पावर बिथाङा बुजिमानानै मोनबाय जे जेबो सनमान गैया पावर गैयाबा थाखा फैसा बिनाव दङ हाजो बादि सम्पति नाथाय सनमान गैयैयाव बिथाङा पस्तायनो गोनां जादों नाथाय जों रायजो राजाफोरा भटखौ दिनै रिहननो होयोबा गोरोन्थि जागोन कारन रिहना 20 बोसोर सलायनायाव जों नुखाबाय जे बिथांनि जितु गुमोनदि पावराव थाबा बेसेबां गुमोनदि खालामो बेखौ जों नुखाबाय बेनिखायनो जोङो रिहननोबो भटखौ होनाङा आरो गोविन्द बिथाङाथ' 5 बोसोर सलायबाय डिपुटि चिफबो आरो MLA बो बिथाङा किन्तु बिथाङा गावनि सेंग्राफोरखौनो नायाखै गावनि सेंग्राफोरानो दिनै बिथांखौ जोगारनानै दस्रा पार्टियाव बारलांजोब्बाय दिनै गोविन्दआ बुंनो थाङोबा हारसिंसै होनजायो दायो इलेक्सन सफैनायखाय बिथाङा सेंग्राफोरखौबो बुथुमफिननाय जादों किन्तु रायजो राजाफोरा गोविन्दनोबो बे बाराव भटखौ होनाङा नैबे 2022 मायथाइनि सरि जितु फैबाय थानाय तारिखआव भट जागोन बेयाव जोङो गोविन्दनोबो होनो नांला जाहा जितु गोदान ओंखारबाय APB हान्जा बेयाव जों रायजो राजाफोरा बयबो थुनांगौ आरो बेयाव भट थुनानै जों देरहासार खालामनानै जोंनि जितु जेलाव थानाय माखासे लिडारफोर दंबावो बिथांमोनखौ उदां खालामनांगौ आरो जायफ्रा मुंख्लंफोर जाना दङ मोनाखै बिथांमोननि न'खरखौ नायनांगौ आरो खाम्फा गायसननांगौ बेफोर खामानिया जेन जायो बिनि थाखायनो जोङो नैबे 22 तारिखआव जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि बेसेन गोसा भटखौ जोङो APB हान्जानो होनानै देरहासार खालामनांगौ लुगैबाय जितु मुंख्लंफोरनि साव बियो दिनै जोंनि BTR खौ जायफ्रा सलायदों प्रमोद बर' आरो गोविन्द बिथांमोननियाव मुंख्लंफोरनि सावा नांगोन होनना बुंदों मानसिफोरा बियो थारैनो नांमारदों मारैहाय नांमारदों होनना बुङोबा जोङो BTR एकर्ड जानायनि उनाव प्रमोद बर'आ पावराव फैनायनि उनावनो जोङो प्रमोद बर'नि हिन्जावखौबो जोङो ससियेल मिडियायाव गोबां ओंखारनाय नुदोंमोन खामानि मावनाय नुदोंमोन किन्तु आथिखालाव जों प्रमोद बर' सारनि हिन्जावखौ ससियेल मिडियायाव नुला जों खोनानो मोन्दों मोनसे समाव जोङो जितु दैमारि सारा सुटि लानानै फैदोंमोन बे समाव जों दैमारि सारखौ लोगो हमहैनाय समाव गोबां लिडारफोरजों जों सावरायनो मोननायाव जों मोनसे मेसेज मोन्दों जे प्रमोद बर'नि हिन्जावाबो सोरबा टिका बिल होग्रा बिल बानायग्राजों अरुणाचलाव खारलांदोंमोन होननानै आरो प्रमोद बर'आ लायनानै सिरियै दोनफैफिननाय जादों दिनै बिथांनि न'खराबो गोजोननाय गैया आरो जिहेतु गोविन्द डिपुटि चिफ बिथांनि न'खराबो गोजोननाय गैया बिथांमोननि न'खरावबो अर जोंनानै दङ बेनो आसोल जितु मुंख्लंफोरनि साव थारैनो बियो नांमारदों बिथांमोननि न'खरा दायो गोजोननाय गैया बिथांमोननियाव थाखा फैसा जादों सम्पति हाजोबादि जादों नाथाय बिथांमोननि न'खराव गोजोननाया थारैनो गैमारा बिथांमोननि न'आव अर जोंदों बेनो जाबाय मुंख्लंफोरनि साव नांनाय बेथ' ससियेल मिडियायाव बिथाङा बुंदोंमोन नंगौ किन्तु जितु सुइजारलेण्ड बियो रायजो राजानि थाखाय सुइजारलेण्ड नङा बियो गावबागाव पकेटनि थाखाय सुइजारलेण्ड गावबागाव पकेटनि थाखाय बिथांमोना सुइजारलेण्ड बनायना लाबाय
हाजोबादि सम्पति बनायना लाबाय बेनो बिथांमोननि थाखाय सुइजारलेण्ड। गोजोन थासारिथ' बोरै बुंनो गोजोन थासारि जानो हायाखै खारन मानो होनबा गोबां एनडेबिआव नांनाय सेंग्राफोरा गोदाव सोराव जाबाय आरो मुंख्लं नखरफोरा दासिमबो दुखुआवनो दङ आरो दिनै बर'खौ खौसे खालामि जितु हारिखौल' नङा रायजोआवनो मोनसे समाजावनो खौसेथिया गैया राजखान्थिनि थाखायनो नांलाय खमलाय बेबायदि जों समाजाव नुबाय थादों मोनफ्रोमबो गामियाव बे जाबाय थादों अब्ला जों बोरैहाय बिटिआर एफर्डनि उनाव गोजोन थासारि फैदों होनना बुंनो हादों आरो जोङो दायो मिडियायाव नुबाय थादों आलमाया जाहा डिपुटि चिफनि गदाय होननानै जोङो मिडियायाव नुदों मैगं बेफारिमोन जाहैदों आलमाया मैगं बेफारिया बोरै करोड़पति जाखो होननानै जों बावैसो मिडियायाव नुनाय जादों बे खोथाया बिथांमोना बुंखादोंमोन इलेक्शननि सिगाङावनो मैगं फानना जाग्राफोरखौबो जोङो नायगोन मानसि खालामगोन होननानै दिनै नंमारगौ मैगं बेफारिखौबो जों खामनायखौ नुदों किन्तु रायजोफोरा नुदों जे बिनि जाहोना मा जाहोनाव बिथाङा देरदों बेखौ रायजोफोरा नुखादों गदाय होननानै प्रचार खालामदों बेखौ आं डाइरेक्टलि गावनिफ्राय बुङाखै आं ससियेल मिडियायाव नुनासो बुंनाय जादों आरो दायो मैगं बेफारिखौ नायनायाथ' नायबाय किन्तु सासेल' नायबाय आलमाखौल' नायबाय मैगं बेफाराथ' गोबां दङमोन गोबां बर' आइजोफोरा मैगं बेफार मावनानै जादों बिथांमोनखौबो नायनांगौमोन नाथाय दिनै सासेल' नायबाय बेनिखाय रायजोफ्रा बुजिनो गोनां गैला जितु बाथुरियाव जों नुदों बेयो सैथो खोथा जे गदाय होननानै फोसावदों मिडियायाव बे सैथोआनो